सोरनि न'खराव जायालै सोरनि न'खराव जाया बैनिबो न'खराव थाव संख्रि बानलुनि नांलाय खमलाया जाथारखि जाथारो नाथाय दुमदाखाल जानायासो गाज्रि दै दुमदाखाल जायोबा थैनि बाना जायोबाथाय दालि ओंख्रिबो जाहैनांगोन मिथिखा गावबा आरो जायखौ बुदों खान्थि गोजा ओंखारोबा गावखौबो बुबा गावनाव सागोन ना साया गावनाव सागोन ना साया नांलाय खमलाय दाजा बुलाय सुलाय दाजा नोंबो अख्रा बेबो अख्रा सानैबो अख्राबा बुलाय सुलाया जाखायो बैफोरबायदि माइफोर माइरंफोर थाखा फैसा बाक्सुआव जमा जमा थायोनो मिथिगौ नांलाय खमलाय जाबाय थायोबाथाय सुख गैया नालाय धोन दौलताबो थाया उरायलांजोबगोन बेखायनो बिसि फिसाय अनलायनानै हाबा जाबाथाय गथ' गथायजों मोजाङै रुजु रुमु आलो गोजोन संसार जा गथ' गथायफोरखौ गिदिर गोलाव गियानि गुनि जाहोनो नाजा हारिनि सनमानफोर लाहोनो नाजा नोंबो रायजो राजाफोरजों मिलाय रोङोब्ला नोंबो गिदिर गोलाव जानो नाजा रोङाब्ला नोङो मावनानै जा नांलाया खमलाया रायजो राजाफोरजों मिलायनानै अनलायलायनानै जा बेसो नङा नङा आरो हसियारलै बाबुमोन हसियार बुंखादां हेर बेथेर गावस्राजोबगोन सेटेप जाजोबगोन बेमार आजार जाब्लाबो नोंखौ रावबो सहाय होनाय नङा नायनायबो नङा है उमुगानो गाज्रिलै फोरलायानो गाज्रिलै सानफ्रामबो नांलाय खमलाय जायोलै हौवाया मोनसे होनो हिनजाव मोनसे होनो सोर फाग्ला फैसा थाखा होनो होनाय नङा बेखायनो बिसि फिसाय अनलायनानै जा गथ' गथायफोरजों दै बेखौनो बुंबाय आं माबोरै मोनदों मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो गोजौनि बेल आइकनखौ थुनानै साबस्क्राइब खालामनानै लादो दै बाय बाय